BPF दोलोआ देरहागोना फ्राय रोखा सियर 100% बुंनो हायो जोङो आरो बेसेबां भटआव देरहागोन होननानै बुङोब्ला क'क्राझार लकसभा समस्ति हिसाबै 30 निफ्राय 80,000 बे गाहायाव 30 गोजौआव 80,000 बे डिफारेन्सआव देरहागोनखौ जोङो नुदों आरो पार्टिनि एग्जिट पल आलादा बाथ्रा जोंनि जानाखि जोंनि संगठन थरनिफ्राय जोङो जा एनालाइसिस खालामनानै एग्जिट पल खालामदों गाहायाव 30,000 गोजौआव 80,000 बेनि गेजेराव 40,000बो जानो हागौ 50,000बो जानो हागौ 60,000बो जानो हागौ बेनि गेजेराव जोङो क'क्राझार लकसभा समस्ति हिसाबै BPFआ देरहालांगोन बेखौ नुहुरदों आरो दरं उदालगुरि हिसाबै बे समस्तियाव बिराद थाफ कन्टेस्ट जागोन BJP आरो BPFनि गेजेराव दा बाहाय बहुत खम मार्जिननि गेजेराव देरहालायनो हागौ जोङो आसा खालामदों दरं उदालगुरि समस्तियावबो आउटसाइड BTCआव जुदि थगायाखैबा जोङो मिनिमाम 30,000सो डिफारेन्सआवबो देरहानो हागौमोन दलगाव समस्तिनि जानाखि MLA बिथाङा आगोल समाव BPFखौ सापर्ट खालामदों खिन्थु एसे लास्ट मुहुर्तआव एसे बोरैबा जादों होननाय खोनादों आउटसाइड समस्तिनि दलगाव समस्तिनि MLA AIDFनिया दा बेखौ नायोबा जोङो एसे बोरैबा जानो हागौ खिन्थु जों आसा खालामदों दासिमबो पुरा नेक टु नेक फाइट कन्टेस्ट जागोन BJPजों आरो बोरैबाब्ला जोङो बावबो थमब्लेटबो थांनो हागौ दरं उदालगुरि समस्ति हिसाबै आउटसाइड BTCनि भट शेयारा जुदि थगायाखैबा BPF दोलोखौ बेखिनि आरो क'क्राझाराव जिहेतु रुलिं पार्टिनि केन्डिडेट रुलिं पार्टिनि केन्डिडेट सासेयाव BPFआ माबायदि देरहागोनखौ मिजिं खालामदों ओरैबायदि जादों थारमाने दानि गभर्नमेन्टनि जाबानि सासन नैबे 3-3.5 बोसोराव जुदियोब्ला बिथांमोना मावनो नाजादोंबाबो मावनो हायैखौ नुदों आरो आसाम सरकारजों गादबजानाय गासैबो बिथिङाव BTC हिसाबै गावनि जिबायदि क्षमता दं बे क्षमताखौ बाहायनानै रायजो राजानि डेभेलपमेन्टनि थाखाय जिबायदि खामानि मावनांगौ रायजोआ डाइरेक्ट बेनिफिट जानाय बेफोरबायदि पार्मानेन्ट एसेट्स जेनेबा इन्स्टिटिउसनफोर लाबोनाय बिटिआर एकर्डआव इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ बाहायबो मोजाङै जायै इउनिभार्सिटि गायसननाय बहाबा गिदिर गिदिर अनुस्थान लाबोनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आसाम गभर्नमेन्टनि दारै बेफोरखौ जायै फारसेथिं जोंनि ओनसोलनि जानाखि भेन्सार स्कुलनि भेन्सार कलेजनि मास्टारफोरनि साख्रि रेगुलार जानायनि समस्या बेफोर जायै जोंनि BTC ओनसोलाव गोबां थिखादारफोर दंमोन बर' हारसा बाङालि गासिबो बिसोरबो गोबां बिथिङाव खामानि दामानि मोनै डिप्राइभ जानाय बायरानि मानसिफोर खामानि लांफैनाय बेफोरबायदिखौ नुनानै BTC बाखि रायजोआ मोनसे खुद्रिनाय बोराबनाय फैदों आरो बे बेलायाव साख्रि आवलाफोरनिफ्राय लानानै गासैबो खेथियग रायजो राजा बर' बा हारसा भटार्सफोर आदिबासियानो होन बाङालि होन राजबंसि होन जों बेसेबांखिनाखि फिल्डआव गिदिंना नुदोंना बयबो BPFनो भट होदों बर' रायजो राजाफ्रा BPFनो बांसिन भट होदों आरो बेसिकेलि राजबंसि जनगोष्ठीनि खोथा बुङोब्ला जों बिसोरजोंबो बहुद टाचाव थाबाय थादोंमोनथ' बिथांमोनाबो बुंदों माखासे गोबाङानो टर्च लाइटआवबो थुदों UPPLआवबो थुदों BPFआव थुदों ओभारअल भट हिसाबै मथामथि गावस्राजोबदों राजबंसिनि भट सावथालनि भट रावबो गथा मोनाखै 3-4 पर्जायाव गावस्रादों कंग्रेसआबो मोनदों ट्रेक्टरा UPPL हिसाबै मोनदों BPFआ मोनदों ओमफ्राय GSP हिसाबै मोनदों दा बर' भटखौ जोङो मेजरिटि मोनगोन ओमफ्राय मुस्लिम भट बाहाय जोङो बावबो सेकेन्ड मेजरिटि मोनगोन दा गासिबो साइलेन्ट भटआबो जोंनावनो गोग्लैदों बुंनो थांबा दा गासिखौबो एनालाइसिस खालामनानै नायोबा दिनैनि दिनाव जोङो मिनिमाम खमथारावबो 30,000 आरो गोजौआव 80,000 बेखिनि डिफारेन्सआव क'क्राझाराव BPF दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिआ देरहागोना रोखा दिनैनि दिनाव पलनि जानाखि ट्रेन्ड आसामनि गासिबो चेनेलफोरनिखौ नायोबा मोनसे चेनेलनि बादै निउस लाइभनिफ्राय लानानै NDTV NKTV ओमफ्राय प्राग निउस DY प्रतिदिन टाइमनि बादै गासिबो BPF दोलोखौनो देरहानायखौनो होदों आरो प्रतिदिन टाइमा BJP प्लास होदोंबाबो बिथांमोनहा बहुद थाफ नेक टु नेक होननानै बुंदों दा नोङो मोनबानि गेजेराव मोनब्रै चेनेलनि एग्जिट पला जुदि देखायदोंबा एग्जिट पलनि ट्रेन्डआ निस्सय एसेबाबो कारेक्ट जायो मेजरिटियानो आरो पाब्लिक अपिनियनखौ नोंथांमोनाबो मिडिया हिसाबै नुदों पाब्लिकफ्रा मा बुङो दा दखानदारिफ्रा मा बुङो
कमन नागरिकआ मा बुङो दा बेफोरखौ नायोबा एग्जिट पला मोनसे सेम्पोल लायोथ' जेनेबा 10-14 लाख भटार्सनि गेजेराव बिसोरो मिनिमाम 50,000सो सेम्पोल लागोन सेम्पोल लानानै बेनिफ्राय सोंगोन रायजो राजानाव माखासे पेरामिटार्स लानानै सोङो दा बाहाय नायोबा जिहेतु मोनबानि गेजेराव मोनब्रै चेनेलानो बिपिखौ देखायदों बिपिआ देरहानाया सियर आरो मा जायो मालाबा थारमाने मोनसेल' समस्ति हिसाबै सोरबा एकुरेसि स्टाडि खालामनो हाया किन्तु जिहेतु मेजरिटि अफ दा एग्जिट पल बिसोरो बिपिएफखौनो देरहागोन होनना बुंदों जोंबो जोंनि पार्टिनि तरफनिफ्रायबो देरहानायखौ नुदों आरो जोंनि BSUनि इन्टारनेल जानाखि सार्भे आं दहाय बुंखाबाय 30निफ्राय 80,000 मिनिमाम गाहायाव 30,000 मेक्सिमाम जों 50-60 बिदि डिफारेन्स बा गोजौथाराव 80 बेखिनियाव देरहाहैनो हागौ आरो